1, 2, 3 भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आं लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाबाय जा गाजा जागोन बरियानो एक्सन जेक्सननि फाटाफाटि बुलायलायनाय पाबजि गावलायलायनाय बायदि लकेसनाव जों दायो अलरेडि मोनफैबाय न'निफ्राय फैनायखौ लायासै नोंथांमोना भिडिअखौ दसे सम स्किप खालामाजासे मजा भिडिअ नायनानै इन्टारेस्ट लादो दसे सम जोंना एक्सन जेक्सननि अरिजिनाल हिर'आ बेनो जागोन जा मजा पाबजि गावगासिनो आरो अरिजिनाल रियेलियावबो सावलेन कुम्फु लाफ्रामफानायमोन बियो बरिया होखागोन नै बिथाङा एक्टर औ लामायाबो बिराद गोजान थाबाय थाबाय नेंबोबाय जों नै लकेसन खाथियावहाय बिराद मोजां जिरायग्रा दङ बेयाव दसे सम जों नै जिरायना लाग्रोनोसै नेंगानोसै दै सै लोंना लाग्रोनोसै सोरबाफोर हासुनो ओंखारदोंबा हासुना लादो दसे सम मा होनना बुङो आधा घन्टासो रेस्ट लागोन बिराद गोजाननिफ्राय लंकानिफ्राय थाबायना फैबायना जोङो लाबोगोन र' गाबोननिफ्राय अफर'डिंसो लाना फैगोन एन्सार गाजानो नै जोंनिया केमेरामेना जोंनाबो चेनेला देरथ'वाखैना नोंथांमोना जुदि अननाय होयोबा जों आरो बिदिनो सापर्ट होलांबाय थायोबा बिराद मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नैबे जाबाय जोंनि मा बेयो सेल्फि स्टेन्डआनो जाहैबाय जोंनि गेम्बल जोंना चेनेला देराखैना बेनि थाखायनो एसे प्रब्लेम आरो ना खम दामि जायोलै सेल्फि स्टेन्डबाबो ना नायलांबाय थादो नोंथांमोना सापर्ट होबाय थायोबा जुदि चेनेला ग्र' जालाङोबाथाय बानायगोन जोङो मोजां मोजां गेम्बल सेम्बल लानानै आरो बरियानो गाजा गाजा बानायगोन जोंनि एक्सन जेक्सननि यांस्टार गेङा सेंग्राफोरा नै नायना ला फिल्माव देन्जार गाजा बुलायनो रोंखायो बिसोरो पाबजि गावगासिनो ने बोरमा खासि सोरानि बोरमा खासि खालामनायखौ देखाय जायालै दा खाराब नुयो गासिबो माबा बोरमा सिखायनायखौनो देखायनो होदोंलै फाग्लासो भिडिअ'आनो बोरै बोरै जाखोलै माबा सोमले सोमलासो नुलायलांबाय ड्रन शट बिरबाय थादों केमेराया जों दायो थाबाय थाबाय फैदों बयनि लकेसनखौ सोलायबाय आरो एसे खाथियावनो दंबावो बेयाव मोजां मोजां जायगा नायलांबाय थादो देन्जार कुम्बु रोंखायो आं फाग्लासो जोंनि नै थोरिबारिनि ग्रासलेन्डखौ देखायनोसै थोरिबारि ग्रासलेन्ड जोंनि गामियाव दं फैनो हागोन नोंथांमोनाबो जायगा नायनोबा नैबेयावहाय थोरिबारिनि ग्रासलेन्ड थोरि हाग्रानि थोरि ग्रासलेन्ड दा नोंनो हरगोन सोरबा गोसो जागोन सेखा लानानै नखय बेरा होनानै थादों मालाय लाखिखानायसै अ थोरिनि बागानखा बेनो जोंनिया नै थोरिबारिनि ग्रासलेन्डआ माबायदि मजा ना मजा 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 येस थोरिबारि ग्रासलेन्ड वाव मजा जों दायो थांगासिनो दङ जों दायो थोरिबारि ग्रासलेन्डआव हाबबाय नै देन्जार माबा सियालबो थायो दै बेयाव सियाल मोनो सियाल नै दै ओंखारलायदों वा मस्त जंगल वाव गिथावनालै जायगाफ्रा हराव थाजायालै जानला मोनला फांफुं नङा जानला मोनला दा फैखा थाबाय थाबाय फैनानै जोङो नै मोनसे दैनि दिप मोनफैबाय सुइमिं पुल बिराद मोजां जागोन बेयाव दुगैनो सुइमिं पुलाव बरिया साफा गोजों दैयाबो नैबे जाबाय जोंनि दुब्लिबारिनि लामा माबायदि नुदों लामाफोरखौ जों गामियाव भिडिअ शट खालामनो फैदोंथ' आरो ओइथिं माबा दैमा दङ दैमा 1, 2, 3 wah tokang dah macam-macam nak kamera. Rakan sana. 2, 3.
Ini nih. 2 3. Oh, kita lihat. Woi, sudah. 1 2 3. Lecet. 1 1 2 3. Oh, all swisu. 1 2 3. Oh. Ulah posisi tangan ke. 1 2 3. Oh, hold. Stop. 1 2 3. Ah, jangan. Ini. Oh, akeh. Oh. Dadah. 2 3. Dia. Oh. Oi. 2 3. Oh. Đây xong nó gần lên bang phát 2 3. Con nó ra đi. 2 3. 1 2 3. 2 3. Ah. Oh, 2 3. Coba. 2 3. Nunggu